खबराव हाबैबाय दिनै आंखौ गारना सिख्लाफोर नायबाय दं इयो दायो मोनगोनसै बेटाया सिख्लाफोरा नै सालबारि कलेजाव ओइनो मालाय दौलायलायबायानो मालाय लोगो लोगो नुवाखै ओमफ्राय इयाव भिडिअ कलिं जादों इखौ आं फैगोन ना भाबियाखैमोन नोंखौलाय सोर फैनो होदो इखौलाय नोंखौलाय सोर फैनो होदो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव दिनै आं फैदों आंनि कलेजाव माने आंनि फरायसालियाव दिनै सरस्वती फुजा दं आरोना सरस्वती फुजा दङ ओमफ्राय ना दायो जोङो खुलुमनो थांगोन नोंथांमोना आंजों लोगोसे थुफाबाय था बियो आंनि लोगो आरो ओमफ्राय केमेरामेनबो दङ नै दायो जों थांसिगोन बिबो आंनि लोगो ओमफ्राय बिबो आंनि लोगो आरोना दायो जों थांसिगोन दै सालबारि कलेजाव फरायो नालाय आङो दिनै आंनि कलेजखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर माब्लाबाबो बेफोरबायदि भिडिअ बानायनाय जाया अब्लाबो नोंथांमोननि डिमान्ड बायदियै आङो दिनै भिडिअ लाबोदों आरो आङो मोजाङैनो देखायलांगोन कलेजखौ नोंथांमोना नायलांबाय था आरो आं मा कलेजाव फरायो होनोब्ला नै मोजाङै नायनानै ला सालबारि कलेज आरो जोंनि सालबारि एरियायाव बेनो कलेजआ डिग्री कलेज दा जोङो सिङाव हाबलांनोसै मा गारलाङो रब्रा हाबा जानायखाय नेया आंखो मा नेया जिएस फायायनो मालाय दासो खामानि मावगासिनो खोमा जाथ'वाखैनो खोमा फुजाया खुलुमखांबाय नामा खुलुमहैनोसै र' अबेयाव एयाव आथिंखौ इयावनो सुनसै आथिं सुनो मटर होखाना दोनदो नामा लाजिदो नामा आंखो मानसिफोरा माने केमेरा लायो नालाय गिना खारखाजोबो दिनै सिख्ला माखाया एबार बायजोआव बानायदो सिगाङाव ओइ सिङाव बानायदोंमोन हो अ आंलाय थांनाय बोसोराव फैनो मोनासैना खुलुमनि रे सार एसे फार्स्टआव ओइ गावाल' खुलुमग्रोलायबाय सेवाराय बिमा सरस्वती आंलाय उमेद बिबारा दे हर खुलुमनोसै आरो दायो आथिंखौल' देखायनो नामा दायो आयना नायनो फैदो आरो एसे सेहेराफोरखौ नायनो इयावनो कमन रुमाव इफोरबायदि आयना दं दा जोङो नायगासिनो आयनाखौ देलायगासिनो आंदोनो फैदो अबेसे थेवब्लाबो नुवाखै ओमफ्राय इयाव भिडिअ कलिं जादों हा धुनिया लागছে दे हाय बोल मेरी यूट्यूब हाय एसामिसआव नाजानो आरो यूट्यूब लिंक দি দিবি হ'ব দে ভাল ভাল এডিট করবি নহলে ভালে দেখা পাইছে দে
थब्र' हासाबाखै बर' एसामिसथ' थब्र' होय नाजानो फाय इयाव आरो डिपार्टमेन्ट बाय डिपार्टमेन्ट अफिस थायो लोगोफोर जोंनिया नै जाबाय जोंनि बर' बिफान जोंनि सार मेडामा इयाव थायो आरो नै बेसेबांबा आर'नाइ इन्जुर लाइसि बर' बिफान माने इयाव खन्थाइफोरखौ लिरनानै बेयाव साफायनानै दोनो आरो मोजां मोजां बिबार गायना दोनदो नै लोगोफोर इनो बिबारा इनो इसे मोजां मोजां गायना दोनदो इनि बिबारा लोगो नायनाय आयु थोलाय इयाव आयु नै जोंनि सालबारि कलेजाव जि मोजां मोजां बिबार गायना दोनखादो आयु फट' लाहैनि र' बेलेगा बेलेगलै ओंखाम ओंख्रिया गोथाव नङाबा खिन्थु मा ओंखाम मा होनद' ओंखाम होगोन मा ओंख्रिबा सोंहैनांगौमोन हा ओइ दा सोंहैनो हागोन फै हामथ'आ नैयाव फट' सिजोन आयु आं हालासो ओइखोलै कल्पना ओइनि बारसिक आं हालासो ओइखो नैयाव लादो आंखो नै आयु नै बेरथो बिबारा नै लोगोफोर जोंहा हासबेन्ड फैदो ओइनो आरसोला सिख्ला नायनो फैथारदे दिनैबा इखो आं फैगोन होनना भाबियाखैमोन नोंखौलाय सोर फैनो होदो इखौलाय नोंखौलाय सोर फैनो होदो खुलुमखांबायथ' र' खुलुमबाय थां एसे बोर बिना ला साख्रि बाख्रि मोनथो होननानै दे pose fotonya coba foto di kasar makan nih deh oh nusirnya perlas na deh masih pose mbak las nih बिबोनां सना दं बिबोनां सासे दं ओंखायनो नायनो फैदो खुलुमाखै नोङो मन्दिर खुलुमाखै ए फटा फोननायावनो सिनायबाय आरो खुलुमबाय सिख्लाफोरा नै सालबारि कलेजाव Anggo kawa dawa agot bhai. Bujisina kotona tu guys jantan kawa dawa agot. Ambilak sok pisor. Guys saya anggo sangan ni. Tantara. Ukija. Jangan. Kagus किधर मिलेगा कागज? ये साथ जलंग लायदो itu kurang ni bazau. Ini? kelabang जानाय दो बेजा आंलाय फाखो दोनासै हा दे आंबो फाखो लाना दे तितु आंबो फाखो गाज्रि रानदो नै दे मोजां रान फंबायमोन लोगोफोर सादो दे गाइसमोन जाबाय नै मा मोनदो थालिर आपेल कमला बाटास नै इखिजा साहा लोंदो जोंहा सुन्दरि आगै मोना स्टाइल थायो आं लोगोफोरा सुन्दरि के लाक्सार्स के समायना नुदो दे प्राइस होनांदोनो माथो प्राइस माबा लाजायासै फट' लाजायासै माने लोगोफोर माने इयाव जाय साबसिन देलायनानै फैनो हायो प्राइस होयो आरो सारमोना saya मोजां रान बाबु मा जाना हौवायाबो दङ इनो सिख्लाफोर नायबाय दङ बिराद बया दिनै आंखौ गारना सिख्लाफोर नायबाय दङ दायो मोनगोनसै बेटाया
Đây là người đặt. Yên là gì đây? Ra là cái gì đâu ạ? Ô về. Đi là chả rồi. Đi nếu mà lại đầu lên biển mà lại lên cái bây giờ không mắc phải không làm gì à? Không tọc phải. Không bị thằng. Không còn lo nữa last video.นี่เขาว่าสไตล์เด้อยังไงคุณจะมาหวานเขานี่ไอโฟนนึงอ่างน่ะน่าทิ้งซื้อไอโฟนนี่สิล่ะนะไอโฟนนี่สิแลนด์ใช่ไหมไอ้นี่คือข้างในเพิ่นเป็นสิว่าสไตล์เด้อเลยเหมือนดอนี่ปูเด้อมีนี่ดิสนุแล้วก็เหมือนดังเลยเบียสิว่าวันนี้แกไม่ได้เก็บอะไรบนถ้าขนาดอีดีเด้อมาเนี่ยซึ่งรีบกำลังพินหายน้ำมันนะอีจัดเป็นเลยเป็นพินเป็นจะควอนสิน่าใช่sabro besar mana ibu dokona माबा मोनसे फाराग दं नामा इयाव बेयो जाबाय बड'नि ट्रेडिसनेल बिदन आंना जाबाय माबा माबि बोरैबासो असुबिदा This is not अकात Azokumai Fagli Music ini le. Ni makiran ni guys, mani lah itu po. Ni guys apa ni? Ya lah, ini kan sudah nak ini. Kan sudah. Cikas. Apa lagi? Ini apa ke lah? Kashmir ni. Jabar kata aku jani. Mesti jabar kata saya jani. Dah. Noi. Tu jangan ni yang ini. Lau benar lah. Mana lah? Jangan tu bahasa. Ini roket tu yang ni pada lain apa dengar? Roket jalan makta. Jangan nak pergi. Mana United ya? Anggur. Ni lah ada. Ini. Habis sampai mana? Kau berapa baik ya? Anggur juga. Ini kan ada. Naik kemana gini ni las? Kau berapa tahun? Tujuh. Naik. Tươi này bầm này cứ sừng cả hải hải đập đập được buồn bự năng của bom em cũng sừng cái lá này cái nào đó sừng cái lá này sừng cái rau bụng vào cái năng phút kìa này cái mà lên này à ăn rồi cái gì phải này cái nhìn phải là được cái gì mini vậy nè mà lại có sabi kik là cái mình gì à được phải ơi cái gì đó thằng này ăn núi này chứ bộ bidan dùng nhiều lời đâu bức ăn đâu bức stan xin đây đặc ngon đi đến vậy đấy chẳng ăn có phải bạc lắm thôi mà 생각하고 싶고 이거나 솔직히는 ăn hoa Lah bang, saya suruh kak. No, suruh tiga kerja kerja, itu sana dah hai. Nah. Udah kan kayak cái mi đều hôm này cái về style đi chẳng là cái video nó vào cái nào mà